बड'फाखौ जेरै सन्मान होदों सोरबा सासे मुंख्लंखौबो एखे सन्मान होदों सोरबा सिलागाम बसुमतारीखौ जेरै जों सन्मान होदों सोरबा गुबुन मुंख्लंखौबो जोङो एखे सन्मान होदों दिनै साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ जों जेरै सन्मान होदों एखे गुबुन मुंख्लंखौबो जों एखे सन्मान होगोन आरो होलांबाय थागोन जेब्लानाखि आसाम गभर्नमेन्टआ आसाम आन्दलननि शहीदखौ जेब्लानाखि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय रेकगनाइज मोनगोन जोंबो एखे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय रेकगनाइज मोनफागोन हयथ' होनोबो हागौ खुनु थिग गैया आसाम आन्दलनाव शहीद जानाय जेसेबां शहीद दङ बिसोरखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया स्वीकृति होयो बिथांमोननि माने मा होनो सेक्रिफाइसखौ स्वीकार खालामो जेब्लानाखि स्वीकार खालामनाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो माबा मोनसे बिसोरनि नामाव प्रजेक्ट होगोन अब्ला जोंबो बर'फ्रा मोनफागोन बर' आन्दलनाव जानाया गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै बेखौ स्वीकृति होनो बायद' जादों बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय गासै शहीदफोरखौ बेखौ जोङो बिराद मोजां खामानि मावबोनो हादों